आच्छा खुलुमबाय बड'सा आरो राइजिं बड'लेण्ड ससियेल मिडिया नायगिरि आरो ससियेल मिडियानि मानसि नोंथांमोन दा दिनै बेवहाय हरखाबै मोनसे खौरां मेल लानाय जाबाय। बे खौरां मेलानो जाहैबाय थांनाय 14 तारिख जुन नैबे दाननिनो 2025 मायथाइ ओइदिनखालि शनिबारमोन। बे समाव जोंनि परबतजरा जिल्लानि मोनब्रै माहारियारि आफाद फारियै बर' थुनलाइ आफाद, बर' समाज आफाद आरो ट्राइबेल संघ आरो हारिमु आफाद जुथायै जोङो जे फाग्लिजरा पार्ट 2 बेवहाय थांनानै जे बिथांमोननि मोजां गाज्रि खबर लानो थांदोंमोन। दा बे बेलायावहाय मा रोखोम जाथायफ्रा जादों नोंथांमोना निश्चय नुदों। दा बेवहाय जों बिथांमोननि जे अगेन आखु गाज्रि रावै बुंनाय, जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि सायाव आखाइ दिखोनाय, गाज्रि राव बाहायनाय आरो जोंनि सायाव जेबायदि टर्चार खालामनाय, बेबायदि अगेन आखु, नंखाय जोंखौ सिखाव साजायनाय, नंखाय जोंखौ हानि दालाल साजायनाय, बेबायदि गाज्रि बिथांमोननि राव फाव आखुफोरखौ जोङो गनायनो हायैयाव जोङो बिथांमोननि सायाव खुब दुखु मोनदोंमोन। लोगोसेयै बिथांमोननि सायाव जों आयेनारि राहा लानो होननानै जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव बिथांमोननिसिम जोङो बुंनाय जादोंमोन आरो बिथांमोननो जोङो 24 घन्टा होनाय जादोंमोन। 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना जुदि निमाहा बियाबा बेवहाय आयेननि राहा लानाय जागोन होननानै जोंनि माहारियारि आफादनिफ्राय खौरां मेलनि गेजेरजों बयनिबो सिगाङाव फोरमायनाय जादोंमोन। दा बिथांमोनहा मैया 16 जुन 2025 समबार दा बेवहाय बिथांमोनहा मोनसे प्रेस मिडियानि गेजेरजों एबा फेसबुकनि गेजेरजों बिथांमोनहा निमाहाखौ बिदों, बियाखै नङा बिदों। नाथाय बिथांमोननि जे निमाहा बिनाय, बे निमाहा बिनाया माने नांगौ रोखोमै जायाखै। दिनैनि सोदोमस्रिनि जुगावहाय एफा मोजां माने साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव दासिमबो मानसिफ्रा मा रोखोम रायलायनांगौ बा मा रोखोमै निमाहा बिनांगौ बेबायदि रावजों निमाहा बिनायखौ जोङो नुनो मोनाखै। आरो बेजों लोगोसे बिथांमोना मोनसे जोंनो कन्डिसन होदों। बे कन्डिसनखौ नाथाय जोङो माहारियारि आफादा बेवहाय बिथांमोननि हानि मोनथायनि आन्दलनाव बा एपिडिसिएल पावार प्रजेक्टखौ गावसिनियाव जानो मोना होननानै जे आन्दलन, बे आन्दलनाव जोंखौ बाहागो लानो बिथांमोना खावलायदों। नाथाय जोंनि माहारियारि आफादफ्रा बयहाबो गावबागाव मोनसे मा होनो बेखौ संबिजिर दङ। दा संबिजिरनि बारगा जोंनि माहारियारि आफादफोरा खुनु खामानि मावनो मोना। बे संबिजिरनि बिरोधि बा आफादनि बिरोधि जायो। ओंखायनो जोङो नोंथांमोननि बे आन्दलनाव जोङो बाहागो लानो हाया, बे जोंनिफ्राय स्पस्ट। लोगोसे जोंनि लुबैनाया नैबे, जोंनि ओनसोलनि जेखि जाया समस्यानो जायाथों मानो बेखौ जोंनि ओनसोलनि मानसिफोरनि गेजेराव सुस्रांलायजानायखौ जों माहारियारि आफादा लुबैयो। आरो बायह्रानि मानसिफोर फैनानै बायदि रोखोम बुंनायखौ जोङो लुबैया। जोङो लुबैदों मा जोंनि जायगानि जेंनाफ्रा मोजां मोनसे सानलायलायनायनि गेजेरजों सुफुंजानानै जेन जोंनि गेजेराव मोनसे मोजां थासारि, मोजां आबहावा जेन जों सोरजिनो हायो, बेखौनो जों मिजिंथियो। जोबथारनायाव आंनि खावलायनाय, जेन जोंनि परबतजरा ओनसोला मोजां मोनसे दिनैनि माने साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव जेबायदि सोलिनो हाथावथाव परिबेसनि जायगाफ्रा डेभेलप जानांगौ, बेबायदि डेभेलपा जेन जोंनि जायगायाव जायो। आरो जोङो परबतजरा हिसाबै जोङो डेभेलपखौ जिबनाव नाङा होनाखै, जोंनो नांगौ। खिन्थु बेयो मोनसे मोजां परिबेसनि गेजेराव जेन जायो, बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायनानै, आरो जाय बिथांमोनहा निमाहा बिदों बे बिथांमोना मोजां रोखोमै जेन सावरायनो सोलोङो, मोजां रोखोम जेन बुंनो सोलोङो, बेखौनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।